नै फरेस्ट गारियानो एक्सिडेन्ट जाबायदां। Hey guys, welcome to my YouTube channel. This is Freedom Collection. Ompay आङो माने दायो रौता टाउनाव थांगासिनो आरोना आङो मादैमोननाव फैदोंमोन मादैमोननाव फैनानै ओमफ्राय दा आं टाउनथिं थांगासिनो टाउनाव माबा लायनो नामायदों आरोना ओमफ्राय इसोर सानै दङ आंनिनो फंबाय गोनजा जायो आरोना मा होनो मामानि बिब'नि बिनानावनि फिसारला गोनजा आरोना माने आंनिनो फंबाय जायो जों दायो थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो। Hello. नैबे ना माने टुटुनजियाव एग्जस्ट होना लादों आरोना ओमफ्रायो बे मा होनो सासे उनाव गाखोनायनियाबो बेनाबो टुटुनजि दङ बेनाबो टुटुनजि गंसे दं बेनाबो एग्जस्ट होनाय एख्रानि एग्जस्ट होना लादों आरोना सानैबो एख्रानि एग्जस्ट होना लादों ओमफ्राय बेयो गंसेखौ लाबोआखै गावनिखौ लाबोआखै बिसोर माने आंखौ टाउनसिम दिनफायनो थाखायल' हायदों आरोना इसोरो टाउनसिम दिनफायनानै ओमफ्राय थांफिनसिगोन ओमफ्राय आंबो दायो डाइरेक्ट आं न'आव थांसिगोन आरोना टाउनाव दसे थांनानै टाउनाव दसे थानानै थांसै आरोना ओरै थांजायो दायो नै ओरै बारस'बाय जोङो मा जायगा होनोथाय आंबो मोजां मिथिया जिखुनुबा फैबाय फैनानै दायो र' टाउनाव मा खालामनाय जायो नायनोसै आरोना नै बेखौ बालिसियास ना माबा गामि होनोमोनलै बारा मोजां मिथिलायलाङा आङो गामि फैब्राङा नालाय मालायनि एरियानि गामिखौलाय बोरै मिथिनो जोबनो ना बेखायनो एसे खारहोनि र' एसे खारहोनि दिनै मा होनो एकदमबारे बिदि मोसौ थायोबा फागा होनानै दोनोबा गिनांगौ आरोना गोलैजानो गिनांगौ माने फागाखौ बोथिंना होयोबा गोलैजानो गिनांगौ आरोना नैबेयाव हागदेर स्कुल आरोना नैबेयो नै खिथानि आं नैबे हागदेर स्कुलाव आङो माने गोदो क्लास 6खौ बेयावनो फरायदोंमोन आरोना आं बे हागदेर स्कुलावनो फरायदोंमोन ओमफ्राय दायोथ' बेयाव फरायजोबनाय जायासै क्लियार फरायजोबनाय जायासै ओमफ्राय दायो माने आङो बेलेग जोंनि जायगाथिं फरायहैबायमोन आरोना फरायहैनानै दायो इथिंनो जोंनि जायगायावनो जाना थाथ'बाय ग्रेजुवेट ओमफ्राय दायो माने इथिं हायनायखाय आं नोंथांमोननो खिथाबाय आरोना जाखिनि आं फरायनो मोन्दोंमोन नालाय बे फरायनो मोननायाव माने जोङो टाउनाव फैनाया आरोना एसे मा होनो मैयायो जोङो मोना टाउनाव फैदोंमोन आरोना गस्ला मोनसे नुलांदोंमोन बायनानै लांफानो होननानै हायबाय आरोना आं बेयाव दायो बायना लांफानोसै गस्लाखौ नायनोसै गस्लाखौ जुदि आं माने मैया गोजाननिफ्रायसो नुदोंमोन नालाय गोजाननिफ्राय नुनायखाय दिनै खाथियाव नायफैबाय आरोना खाथियाव जुदि जायोबा जिपे खालामनानै लाना थांसै केसथ' गैखाया फैसा नायनोसै आरोना मोजां मोनोबा लाना थांसै नैबेनो जाबाय रौता टाउन Sekudungni hả ông giàu nâng nghe ba mình मोना उदालगुरि थांबाय आरोना बिसोरो आंखौ ससे रौतासिम दोननानै उदालगुरि थांबाय बिसोरो खामानि दङ उदालगुरियाव ओमफ्राय दा थांबाय ओमफ्राय आं दायो हारसिं हायफिननाय जाबाय आरोना न'आव आं हारसिंनो हायखादोंमोन नालाय हारसिं दायो न'आव थांफिननाय जाबाय जे मादै लाहानाव थांब्रबदोंमोन आङो खामानि दंमोन आरोना मादै लाहानाव माबा होफैदोंमोन आङो बेनि थाखायनो हायब्रबनाय जादोंमोन ओमफ्राय दायो आं थांगासिनो नै बे ससेयाव बिराद बरिया आरोना लामाया खारहोनो बिराद गाजा नांखायो बे ससेयाव एसे खारहोनि मोजां नाङो बे ससेयाव खारहोनो बा बरिया हेभि ओमफ्राय बेयाव दलं गोदान बानायबाय आरोना दलं गोदान बानायनाय गाजा नांखायो बे दलं गोदानाबो हेभि जाबाय बेयाव ओमफ्राय दा
थांगासिनो आरोना आङो माने बोरैबा मोनो आरोना मट' ब्लगाव माने हारसिंनो गावनो रायज्लायनाय आरो माने बेलेग मार्केटिं ब्लगफोरा बेलेग जायो माने मोखां देखायनानै खालामनाय ब्लगफोरा बेलेग जायो खिन्थु ओमफ्राय मट' ब्लगाव ना लोगो गैया मा गैया हारसिंनो रायज्लायलांबाय थानाय जायो मा रायज्लायगोन मा थागोन जायो आरोना ओमफ्राय होमबाबो बखिलांबाय थानो गोनां जायो आरोना जुदि मट' ब्लगाव जेबो बखियालासिनो सिरि थांबाय थायोबा नोंहा जेबो इन्टारेस्टबो गैया जायो नायग्राफोरा इन्टारेस्ट मोना जायोना जाखिनि अडियेन्स बेफोर अडियेन्सफोरा जेबो बुंनायखौ जेबो मोजां मोनाबा मायो आरोना इन्टारेस्ट नाङा नै थांगासिनो नै बोरैया बे दलंखौ मोजां नुदों आरोना भिउफोरखौ नै गाजा नुखायो गाजा आरोना नैबेखिनियाव कालि मन्दिर दङ आरोना मन्दिर ओमफ्राय बे दलङा बे गोदानसो ओमफ्राय बैथिं बोरायदोंमोन आरोना इथिं बोरायदों आगोल इथिं खारदोंमोन ओमफ्राय दायो इथिं जाबाय आरोना दायो नै खोलायलायनानै नों साखाव जेबो गैला आरोना इयाव दायो टेनसन गैया गोसोबायदि फाइभ बिर होनो हागोन आरो इयाव जेब्ला लामाया मोजां ना गारि सालायग्रा जिखुनुबा बाइक सालायनाय कार सालायनाय जिखुनुबा गारियानो लामा मोजांबा खारोनो बिराद इन्टारेस्ट नांखायो खिन्थु जेब्ला लामाया गाज्रि सफायगोन अब्ला बिराद बरिं जायो आरोना गारि सालायनो बांसिन बाइक सालायनायाव माने लामा गाज्रिबा बरिंसिन नाङो आरोना जिखुनुबा पाक्का लामा नङालासिनो बेलेग लामाबा बेलेग जायो जुदि पाक्का लामायानो हाखर हासिबा ना इन्टारेस्ट नाङा आरोना सालायनो माने नों ससेयावनो स्पिड सालायगोन ससेयावनो माने दग्रा दग्रि मोनोबा इन्टारेस्ट नाङा नै आं दा धनस्रि काट मोनबाय आरोना धनस्रि काट ओमफ्राय माने बारस'ग्रा लामाथिं थांसै आङो इथिं बारस'ग्रा दङ लेफ्ट साइडथिं बारस'लांसै आं इन्डिकेटार होखाबाय लेफ्ट साइडथिं आराम बारस'लांसै आरोना आं दायो सिख्लाया जि नायदोंलै आंखौ बेखौ धनस्रि काट होनो आरोना सौदाव लांगोन दै बारा बारस'लि खालामनाङासो दायो नै थांबाय थाबानो जोंनि माजबाट मोनहैसिगोन आङो माने न'आव सहैसिगोन आरोना माजबाट मोनहैबाय माने न' सहैबाय दायो ओमफ्राय नै बियो माने नेपालि गामि आरोना नेपालि गामि फाइनालि आङो माने माजबाट टाउन मोनफैमारबाय आरोना नैलायनो बेनो जाबाय माजबाट टाउन ओरै थांबानो आंनि गामि मोनसिगोन आरोना बेनो जाबाय माजबाट टाउन जेब्ला फैगोन नुजाफैगोन नैबेफोराव मार्केट आरोना मा होनो मैगं थाइगं मोनलाबायगोन आरो बेयाव वाव बिराद बुरजा सालायलांदोंलै बेयो आंनि खाथिथिंनो आंखौसो बारदों बिरखारां खालामलांदों माथो नों जेब्ला फैगोन नुजाफैगोन टाउना मानसि खम बिरादनो आंखौ सासे मानसिया बुंदोंमोन नोंबो सासे मट' ब्लगार खालामग्रा नामा होननानै ओमफ्राय आंबो बुंदों आरोना औ आं मट' ब्लगार खालामो मा जाखो बेयावलाय नै फरेस्ट गारियानो एक्सिडेन्ट जाबायना एकदमबारे फरेस्ट गारियानो एक्सिडेन्ट जाबाय आरोना एक्सिडेन्ट जानानै नै माथिं थांबाय गोलैलांदों आरोना ओमफ्राय नै बिराद हामा एक्सिडेन्ट जादों फरेस्ट गारिया बिराद हामा एक्सिडेन्ट जाबाय आरोना फरेस्ट गारियानो बिराद हामाय जादों आरो
बोरै जाखोलै हो थसर एकदमरे माबा गोजौ दोननांगौमोन हायाव साइडआवसो बिराद हामा जाबाय आरोना কোনো এজন মানুহ নাই বিশ্বাস কৰিব আমি এইটো গাড়ীটো ইয়াত কিয় সোমাই আছে চাব এপা साइकेलखौ बोखारना होनो बिराद हामा जादों हारसिङै जादों नामा দিব পাৰিলা